हेल' लोगोफोर आंनि रिबुला हाजोआरि इउटिउब चेनेलाव नोंथांखौ बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोन गासैबो मोजाङै दं ओमफ्राय आंबो मोजाङै दं ओमफ्राय बयबोथ' निउ इयारनि पिकनिक जादों बेरायदों जानो हागौ गासैबो जोंबो बेलासिखाबाय आरोना ओंखाम जाखांनानैसो फैदों आरो नानिखौ स्कुलाव दोनफैथाव फैबाय जोङो पिकनिक ओरैनो बेरायनो होननानै संखौ संबाय ओमफ्राय नोंथांमोननोबो देखायनोसै एसेनो भिडिअखौ नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो हाय बेखौ हस्टेलाव दोनफैदों दा ओमफ्राय हस्टेलनिफ्राय खाथि जायो नालाय बिसोरनि हस्टेलनिफ्राय ओमफ्राय जोङो संबाय बेरायफैबाय नायनो होननानै ओमफ्राय थफ्लाब लाजोबखाय पार्टि जाग्रा प्लास्टिकसे जिरायनोसै बबाय जोंहा जिरायनो नै मादैया बगासिनो आंनि मादै बियो नै दैया बयबो पिकनिक जालादों नै ओमफ्राय सोरबा जि दुस्थ'ना बिसोरो आयै ओरै दैया आरो जि गुसु गाबानो सुहाबजोबो ओमफ्राय आथिंखौनो दोननोनो हाया दैयावनो ओमफ्राय नै आंना सेस लंपेन्टआबो सिजोब्बाय दै बारनानै दैखौ बारबोदों आरो बेनो बेंगल माबा ना मादै माबा आसामनि बर्डार आरोना बेखौ बारनानै बेंगल मोनहैयो आरो बेंगल मोनहैबाय वेस्ट बेंगल बे दैयानो सिमना आरो दैयानो आसामनिसिम आरोना बेखौ दै बारबानो आरो वेस्ट बेंगल मोनहैबाय आरो दैया नायदो संकटजियो गुवारथार आरोना दैया बिदिनो ओमफ्राय बाला मोजां आरो बेरायनो बयबो फैनानै पिकनिक जाफैनो हागोन बेयावबो संकसआव ओरै रायमना जों रायमना जानासो फैदों नेसनेल पार्क रायमनाजोंसो जों फैदों आरोना नानिना स्कुला बेजों नालाय ओमफ्राय ओरै खाथि जायो आरो रायमनाजों फैबा ससेल' बिदिनो 10 मिनिट 20 मिनिटल' लायो आरो माबाजों फैबा जोंथ' टट'जोंसो फैदों नालाय बाइकजों फैबालाय जे गोसो बाब्राबलायखायो दैया आयौ लंपेन्टआ सिबखांखाबाय दहाय नै बाला गोजा साफा सानै दं आरोना पिकनिक जाग्राफ्रा नानि मोसालाय दे मोसालाय मोसा दे मोसा बेरायफैनानै माबायदि मोनदों हा मोजां खुसि मोनदों ना मोनाखै मोनदों माइ थांबावगोन एबार बैग्रि बागाना बिब' बिनानाव नै दैया बे साइडजों ओरैहाय दै दंजोबो आरोना बिमादैमोन बिबाजैमोन फटक लागासिनो बैजों साना सान हाबनोसै जों थांनोसैबो ओमफ्राय लादों Nè mà đời này bên mà đời hay nó đúng là đi đi ha ba gì lại
गोरिया गैया था बैग्रि मोनै जागोन मोसानो माबायदि रागा जोंनानै फानलुफोरा मोसौसो आं बैग्रि जानो होननानै बानलु संख्रि दुन्दिया बायना थबसिबो लाना फैदोंमोन बैग्रियानो गैला बै जोंखौ खायना बा आवदालनो थांनानैहाय जायसिगोन जोङो आयौ दाउसिन बिरनायखौ खेबहरदों मोजां नुसिगोन बे गोदै गोथाव आयै बांद्रायगासिनो बाजै गोलैबाय आंनो गोगोम बरिया गोथाव आयै सिखारनो बालायखायो दा सायाना लोंनायनि रांबो हाइजें ज्रोम जादों गोथावनो मा होनो नोंसिनिजों जोंनिजों मा होनोमोनलाय खुरमा फावदों नोंगौ नानि र' आं लोङासो थांदों साहा लोंनो जिरायदो दे बावनो जिराय नै नानिया लोंदो दा मोनायाव थरखौ लाहोनोसै आंखौथ' नस्थ' नंगौसै ड्राइभारा लोंलांबाय ड्राइभारा दे एसे मोसा ओरै खाबु गैलायलायबावनोसै नानिखौ लांदों दे साहा लोंदोंमोन गोथाव दा आंनो दे गया गैला दाना गय लानो बायो मानसिया गयानो गैला दाना दङ नै ड्राइभारा मोननै लांदों गौ आंनि फिसाया एक्सिडेन्ट जाफैबाय फैनानै आबो लोङाबो दाहा लोंनो गैला ओहो गोजांबाय आयु जि गुसु दैया ओमफ्राय आं खुगायाव गय जाबावदोंसो आरोना दिनैनिफ्राय नानिखौबो हस्टेलाव दोनफैबाय मोजाङै थादो दे नानि दे मालाबा लोगो मोनगोन दे मोजाङै फराय बानलु आलु जोब्बाय मामा जानानै बाय बाय नुदो दे आं बाय बाय see you guys next video थाबै लोगो मोनगोन